खुमगुरि गामियाव हाग्रानि माब्रै मैदेरनि उदखार। चिरां जिल्लानि सिङाव थानाय खासिक'ट्रा खुमगुरि गामियाव हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय माब्रै मैदेरनि उदखार खालामनाया गामिनि थागिबिफोरखौ गिखांनाय सोमजिहोदों। बे जाथायखौ खोनानानै 13 नं सिडली चिरांनि इएम सायखं बसुमतारिया खुमगुरि गामियाव थांनानै खौरां लाहैनायजों लोगोसे जेंनाखौ सुस्रांनानै होनाय नोजोरजों खासिक'ट्रा फरेस्ट बिफाननि मावसुमाफोरनो खौरां हरनायखौ नुनो मोननाय जादों।